आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे एक्स एनडिपि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स एनडिपि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनीति स्वार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों। मानो होनना बिथाङा खुनु एक्स एनडिपिनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स एनडिपिनि जेसेबांखिनि इस्युसफोर दं बिथाङा एक्चुअली बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया आरो बिथाङा खुब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेम्ब्लि माने स्पिकार जानानै जोंनि एनडिपिनि इस्युसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकल माइलेज लानो थांनाया बे खुब लासिंसिं जादों। जाय बिथांमोन एक्स एनडिपि होननानै बिथांमोनखौ लोगो हमदों बिथांमोनसो नंगौ जाय एक्स एनडिपि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स एनडिपिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै राजनीति माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै गोदानै पिउरलि जोङो एक्स एनडिपि रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों।